जोंनि दुलाराय आसामखौ सरजाबनानै बिटिसि आवहाय एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन दानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जादों जोंहा एनडिपि हिसाबै जा खामानि मावबोबाय 34 बोसोर जोङो सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्ड जाबाय। बे एकर्डनि उनावबो जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दङ। जाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो स्पेसियेलि एक्स ग्रेसिया केसेस उइथड्र खालामनाय, रिहेबिलिटेसन पेकेज, जेलाव थानाय जोंनि मावथि दैदेनगिरि लोगो बिथांमोननि खामानि मावनाय, बेफोर खामानिखौ जोंहा मावनो गोनां दंबावो। नंखायनो गभर्नमेन्टजों थाफानानै, जेराव जों गभर्नमेन्टआव दङ, बिटिआर गभर्नमेन्टजों दंफायो मानव गेदेर प्रमद बर' आरो मुस्रि मानव गेदेर जोंनि गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव जोंनि दा इउपिपिएल सरकार दादों। बेवहाय जों थाफानाय हिसाबै जोंखौ बिटिआर सरकारा मानव गेदेर गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो आंखौ सरजाबनानै मोनसे कमिटि बानायनानै जोंनि जेसेबां एक्स एनडिपिफोरनि खामानि मावनांगौ दङ, केस उइथड्रखौ लानानै, जोंनि जेलनिफ्राय बख'नांगौ जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै, एक्स ग्रेसियाखौ लानानै, रिहेबिलिटेसनखौ लानानै, बेफोरखौ मावनो दायित्व होनाय लेखा जोङो गभर्नमेन्ट बडियाव थानानै थोंजोङै जोङो प्रेक्टिकेलि मावनायाव माखासे फिल्ड सार्भे खालामनाय उसुबिदा जानायखाय जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन दानायनि गेजेरजों बे खामानिखौ मावफुंनाय जादों। आरो दिनै जोंनि सनितपुर जिल्लायावबो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि जोंनि जिल्ला पर्यायनि मोनसे आफादखौ जों दानानै दिनैजे दायो जोङो मिथिनो मोनदों एबा खोनानो मोनबाय जे थांनाय माखासे साननि सिगाङाव नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय। दा गोबां मानसिफोरनि गोसोआव सोंथिया सोमजिदों जे बै सोसनजानाय गामिफोरा नैबे फैबाय थानाय बिटिआरआव मोनगोन ना मोना होननानै। दा बेनि सोमोन्दै ओरैनो गभर्नमेन्ट अफ आसामा 62टा गामिखौ अलरेडि गनायना लाखाबाय सिमना हिसाबै, आसामनि बर्डार सिमना हिसाबै। बे 62टा गामिखौ गनायनायजों लोगोसे जोंनि साहा ओनसोल जेसेबां मानि फरेस्ट एरियायावहाय वाइल्ड लाइफ सेंसुरिनि गेजेराव बा रिजार्भ फरेस्टनि गेजेराव थानाय बर' गामिफोरखौ जों दिनैबो सोसननो हायाखै। अब्लाबो बिथांमोनाबो बिटिआरनि सिङावनो हाबफाबाय। थामहिनबा बिटिआरआ गहपुरसिम एक्सटेनसन जासे जानानै लखिमपुर जिल्लानि मोननै गामिखौ जेराव सरजाबफाबाय। दा बे गासै गामिफोरखौ लाफानानै जोंनि बिटिआरआ मोनसे आबुं महर मोननो थांबाय। बेनिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होसिगोन। आरो जोंहा फोथायनाय दङ, जुदि अबंलावरिया जोंखौ बर' हारिखौ मोजाङै मोजां आशीर्बाद होनानै दैदेनलाङोब्ला सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ। गासै 64था जोंनिया जेलाव दङ। बे 64निनो माखासेया जोंना सुप्रिम कर्टआव खारगासिनो दं, माखासेखौ जोङो हाइकर्टआव खारगासिनो दङ। सुप्रिम कर्ट, हाइकर्टनि मोनफ्रोमबो खामानिनि लजिस्टिक सापर्टखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा होगासिनो दङ बा लजिस्टिक सापर्टखौ खालामगासिनो दङ। आरो जोंनि जा मावनाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायनाय, गभर्नमेन्ट अफ आसामजों रायलायनाय आरो जोंनि एडभकेटफोरजों रायलायनाय, एडभकेट जेनेरेलनि साजेसन लानायनि गेजेरजों जोङो बावैसोनो जाय एनआइएफोर केस थानायफोर बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्टेटआवहाय डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो हाबाय। आरो बे मोननायनि सुबिदाजोंनो बेनि सायाव सोनारनानैनो दिनै आसाम गभर्नमेन्टनि नाजानायाव बा हेफाजाबाव जोङो 7 मानसिखौ बेल मोननो हादों। 2आ गग्रोबाय, 2आ गथ'वाखै। सासे 2नि बाथ्रा नङा, साफ्रोमबो एनआइए केस जानाय जोंनि जेल जानाय मावथि लोगो बिथांमोनानो बावैसोनो गनो थांगासिनो दङ। सुप्रिम कर्टनिखौबो जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। जुदि अबंलावरिया जोंखौ हेफाजाब खालामोब्ला आंहा फोथायनाय दं बा जोंनि सरकारा फोथायनाय दं, सुप्रिम कर्टनि केसखौबो जोङो देरहानानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन। गासै जोंनियावहाय एक्स एनडिपि मार्टियार्स हिसाबै
3117 सा दङ बिनिनो 836 सा मानसिनो जोङो मार्टियार्स एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय बाखि दंबावो बेखौ ग्रेजुवेलि जों मोनलांबाय थागोन वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सरासनस्रायै ओरैनो हाखौ गभर्नमेन्टआ एलटमेन्ट होआबा टाइटेल सार्टिफिकेटखौ होआ किन्तु जोंहा सुप्रिम कर्टनि मोनसे अर्डार दङ आइदार बियो वाइल्ड लाइफ सेंचुरियावनो था बा रिजार्भ फरेस्टआवनो था 2006 मायथाइनि जोंनि फरेस्ट डुवेलार एक्टनि बायदियै बिथांमोननो ट्राइबेलफोरनो स्पेसियली ट्राइबेलफोरनो हाम होनो हानायनि मोन्थाय दङ गतिके जोंनि नैबे सनाय रुपाय वाइल्ड लाइफ सेंचुरिनि सिङाव जाय जोंनि बर' गामिफ्रा हाबनानै दङ बे बर' गामिफोर गामियारिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ आसामा बावैसोनो DOFनिसिम मोनसे अर्डार हरबाय जे बेखौ गोख्रैनो सार्भे खालामनांगौ आरो सार्भे खालामनानै जैखिनि पार्टआ इनक्रस जाबाय बे इनक्रस जानाय हाखौ इनक्रस खालामग्रा सुबुंफोरनो होनाय जाथोंसै जुदि बियो 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदि गोग्लैयो आरो जायफ्रा इनक्रस जायाखै बेखौ सेफ खालामनानै सेफ जन हिसाबै रिजार्भ फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ सेंचुरिनि लाखिनो हानाय जाथों होननानै दाखालिसो मोनसे डिसिसन लानाय जादों केबिनेटआवहाय